खुलुमबाय सोनाफोर आं Jobanivlog टिउसन थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजि जौ फगबारनाय महरलान सोनाफोर दामुगै इमफाय ब्लग्सखौ फरायजोबो सोनामोन जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं ओमफ्राय बिमा फिसा साथामजों न' फारसे रौना होबाय आरोना सोनाफोर स्कुल गनानै लगे लगे माम्बार थाबथां थिबथां जायै लोङै स्र' स्राय ओंखारबाय बेनिफ्राय सिगांनि ब्लग्सआव आं बिमानिखौ देखायदोंमोन ना बेहाबो थांबाय गावनिथिं जा फैबाय ओरैहाय बेस्रा बिमादैयाबो बिगुमैनि न'आव थाङियानो जि गोबाव जाबाय आरोना एसे सिगाङावसो आगोलावसो एसे थांनाय जायोमोन माजे समाय आं थानायाव ओमफ्राय दा आंबो गैला जाहैबाय माथो खालामबावनो आरोना ओमफ्राय सनाफोर बे गस्ला बोरायखौनो आं गाननानै थांबावनोसैलाय ओमफ्राय नै माबा लाजिनोसो ओंखारलायनाय आरोना जि गोबाव थानानै सुटियाव फैनाय बादिसो जोंनाबो बेगा आरो बै फिसायावबो दंबावलायो अमा बेदर दै फोरानस्रुनानै लानाया सनाफोर उफाय गैया मा सोयो मा दोनो साथामजों ब्रां ब्रां आरोना हाय रे हाय मा जागोन आंनि थफ्ला थफ्लि ओंखाम मोनजायाखै नों नाने माने ओंखाम मोनजायाखै ओंखाम मोनजायाखै मोनजायाखै बाम जाबावासो मानसिया खमखा नालाय जादो दे नों मोनजायाखै मोनजाबाय आइ मोनसे मोनजाबाय होआ बिनानावा ओमफ्राय बाराबा हायाफा थेवबो जाबाय थादों थारमाने सोनाफोरजों बासजों मोनफैनाय लोगो लोगो विंगाराबो ग्रोब जाखादों नालाय ओंखायनो थाब थुब खालामनाङासै ओमफ्राय आं सिरि ब्लग्सखौहाय नै सिलगारा होननाय मोनसे जायगायावसो लाफैबाय आरोना बेवहाय माने एसे बेलेग गामिनि बर'फोर शपिं खालामफैयो आरोना माने मैगं थाइगं बाजार मा दिनाव जायो बावबाय आङो ओमफ्राय बेनिखौ बे जायगाखौ नागारलांबानो जोंना ओरैहाय बर' गामिया खमसै आरो माने जोंल'सै ओमफ्राय अबेबा साइडआव दङ आंथ' थांफेरनाय जायाखै बहा थांनो सोरनाव थांनो नङा होमबा ओमफ्राय ओंखायनो बे जायगायाव एसे लाबाय आङो भिडिअखौहाय सिलगारा होननानै बुङो आरोना ओइलाय जोंना गोजान जायो एसे बे जायगायाव फैनो जोङो बेहाय लांफैया बाजारखौ एथ' गोजानावलाय सोर फैनो आरोना ओमफ्राय बे मालाय खाथि खालानि बर'फ्रा फैयो आरोना बेखौनो एसे देखायबाय नोंथांमोननो सिलगारा होनना बुङो ओमफ्राय नैबे माने बे फिल्डआ जाहैबाय सालखसा आरोना दा ओमफ्राय बेनि सेरावनो दङ हस्पिटाल आरोना आं बेखौ एसे देखायलां होननानै आं भिडिअखौ बे जायगायाव लाफिननाय जादों सनाफोर बुहुद खर'आ थिगमोन बेनि आं भिडिअखौनो मोजाङै लाबोनो हायाखै नैबेनो आरोना हस्पिटाला ओमफ्राय बिनि सेरावनो दङ बिफामोन फरायबोनाय जोंहा स्कुल नै बेयाव फरायदोंमोन फौजि बिथांमोना आरोना एसे देखायबाय आङो सिगाङावबो देखायखाबायमोनदां मेजिकनिफ्राय ओंखारबाय सनाफोर ओमफ्राय आङो गोलोमफुजोब्बाय आं देहाखौनो जि मोजां मोनबोआखै आरोना एसे रायलाय भिडिअ लाबोनो सानोमोन बाट हायासै आं एकदम बोरैबा मोनबोजोबदों थान्दा गोलैबाबो ओमफ्राय आं गोलोमफुजोब्बाय आं हाला देहाखौनो दाबो मोजां मोनासै मानोबो खिथाहराखै आरोना दा फैदों होननानैहाय जायखिजाया बन्द'आव थांगोन होननानैल' खिथाहरदों ओमफ्राय खिथाहरनोसै आं र' एसे नैबे मैगं थाइगं मोनो लांफानोसै सनाफोर हनै आदाराव हाबलाङाबालाय मा जानो सिंग्रा गैला नों कचुरि लादो आं जालानो जाहैगोन न'आव थांनानै कचुरि जायाना होमबालाय आं जों लाला दे आंबो जाहैनो हाला बोरैबा मोनबाय ना मोनहैनानैसो जानो लुबैयो ना मायो दे दादा जा बिस्कुट जायो फिसाफ्रानो जेबोनावबा लांखानाय गैया मेन रडसो जोंना बियो फुरा धुब्रिनिफ्राय फैनाय गुवाहाटि थांगोन माबा माबि थांगोन आं माबा मैगं नायनो र' कुसु कत काका बाबा ओ फालगिला दे बिला अ 30 फवा ओमफ्राय टमेट'खौ साला बदमाइस बोराया 30 थाखा होनलायो आरोना धाद 20 थाखायानो लायो आरो माला 30 थाखा होननानै आङो टमेट'खौबो फवासे लाबाय ओमफ्राय बेयाव नै खाथियाव पुलिस स्टेसनबो दङ आरोना बे जायगाखौ बांला होनो सोनाफोर ओमफ्राय बैहाय दाउ बयलार दानो ओमफ्राय बोरमा बेदर दानो आरोना जायो फिसाया आया बिनि 25 थाखा 20 थाखा लादो नों हरदो 20 थाखा लादो प्लास्टिकआव मैथ्रुआलाय मारै होदों कमिटिया बेसेबां केजि होदों 30 थाखा 20 थाखाबा लांसै आं सेरसे मैथ्रुखौ हरदो गोरा हरलाय मैथ्रुखौ थासुमलायालाय बेसेबां
बोरै जाखो बेखौ माबा हरलाय आब' आधा केजिल' हरलाय बारा जाया गथ'फ्राबो जाया मोजां नायना हर दे मुराखौ दा हर मुराखौ हरनाङाल' माइया बारदावलायबाय आरोना न' मोनसे जोंनाय लोगो आयौ खिथाहराखै आंनो थाब मोनालायनोसै जुनारफोरनि जोंनिया मेन रडनिफ्राय गावस्राबोनांगौ नालाय गावस्राबोनानै ओमफ्राय नै हारसा गामि मोनग्रोयो ओमफ्राय नै सोरनिबा हाबा जादों आं मोनथियामोन एसे क्लिप लालांबाय आङो साजायनायखौ नुनानैहाय बेनिफ्राय दाखालै जोङो मन्दिराव फुजा फैनाया बेनोमोन कालिमानि मन्दिरा ओमफ्राय बे फिल्डआवनो कालि फुजा समाव मेला जायो आरो फिसानो आं फैनाय जाबा देखायगोन दे सफैबाय जुनारफोर न'नि जोंना माबा इन्डिया गेटखौ मोनफैबाय मोनाबोलायबाय आरोना स्कुल गनानैसो ओंखारो नालाय ओंखायनो मोनाबोलायथारबाय नानिया ओमफ्राय जि मोजां हामफ्ला सिमफ्ला मोनफैयो आरोना ओमफ्राय सनाफोर मिनिनानै थैगोन दहायनि साजायनाय नुबोनाया हारसानि हाबा होननाया मालाय बिखुनजो बिमाया थांनो देलाय मालाय बेवहायसो आरोना निमन्त्रन दं जाहैदों ओमफ्राय फिसालायाबो फैस्लाबनो मोनि बिबैजों मालाय रेडि नै थांनो होननानै ड्रेस गानस्लायबायानो फेन ओमफ्राय आंनि फिसाया बेयाव फैनानै माने बै गाव होलाग्रा आन्टिया बेखौ लोगो मोनगोन सानफैबाय जि हामफ्ला सिमफ्ला नागिरबाय बिफा गाबज्रिलाय आन्टि गाबज्रिलाय आरोना सिबाय एकदम नागिरफैदों दे गथ'आवनो जि ओंखारबाय आं बोरैबा मोनलाय माने बिफाखौ नुसि नुसि आन्टिखौ नुसि नुसि मोन्दों आरोना ओमफ्राय सानै मानसिया थांबायानो मालाय टय पिबि ब्लगनि बिखुनजोआबो ओंखारनानै दंखायोमोन मादैया ओमफ्राय ज' थांगोन आरोना बिसोरो रिक्सा लेंहरखाबायमोन ओमफ्राय फिसाजोआ बेसेबां गोबाव थांफिनगोन साननानै हामफ्ला सिमफ्ला जाबाय आरोना आंना फैस्लाबनो मोनि ओमफ्राय आं जा मन्दिराव हाबहैनांसिगोन आरोना ओमफ्राय नैबेया सोरजों थाबावगोनथाय मन्दिराव हाबबाथाय ओइ मानो इयाव थाथ'गोन थाथ'वा सना गैखाला बिबैजों बिदायाबोथ' गायबसै अमाया बैथिं दं गाबोन नायगोन दे फैस्लाबमोनि बिदि जानांगौ आरो आहा मावजिसो जेबो नङा सना ओमफ्राय कारेन्टआ थांना होबायहाय सनाफोर नैबे जोंनिया सलारसो एसे फिसा सलार दं नालाय गोजौआवहाय बाल्ब मोनथाम सुजाग्राया बिसो आरोना दा फैगोन र' जेबो नंला सान्थि जाबाय कारेन्ट थारेन्ट मारगुलिया मानो नांबाय थागौ फरायनाय गैया मा गैया दाथ' फरायनोबो लेखा थेखा जेबो लाबोखायाखै कारेन्ट गैयाबाबो जेबो नंला आरोना र' न'आव हाबना नायगोनसै न'आव हाबाखै दाबो आङो लागाव सनाफोरा ओमफ्राय नै बिदि थननानै गालाङो नालाय आङो बनोसै आरो माथोबाव आङो मानोबो मोजां खिथाहरासैना आरो गावबो सोलाबलायलाङा ओंखायनो खिथाहरनायबो जायासै बनानै दोननो मादो बिदि होनहरनो थाखाय आङो खालामसै जेबो नङा बेफोरलाय आरो मा सिबनायालाय सिबबाय थाखायो मालाय सुबानो सुबाय थाखायो आरो बुंखादोंना फुजा बन्द'आव थांगोन होननानै खालि बन्द' मोनग्रा फैगोन होननानै खिथायाखै नालाय आङो बनोसै माम्बार आरोना नानि र' आं बिसिना बनदे सना दे कारेन्टआलाय मा जालायखो जों फैनानै हिंसानो रुम खालिखायनो आंनिया नै रुमा माइरं दैरंबो थालाय लाङो आरोना दालाय अबेबा कन्ट्रलनि माइरं न'नि माइरं थाया होमबा बेफोर थाथ'यो आरो एख' नङा सनाफोर माइरं दैरंआलाय मा लक्ष्मिसो नङा होमबा ओमफ्राय आंथ' आरो दा मा बुंबावनो सनाफोर आंनि भिडिअखौ सिख' नायग्राफ्रा मिन्थिखासिगोन आंहा न'आव फैबाथाय नेटवार्कआ जिर' जानानै होयो ओमफ्राय मोनसे आबै गैया मादैया हौवा थांदों दङ दा फैगोन मा दा फैगोनथ' आलु लायदों हाबा जाहैदों हाबा जानो थांदों दे दा फैगोन आदाबो फैगोन कारेन्टबो गैया नालाय खाला गसा नागिरबाय बिबैजों बिदाखौ आरोना बेनिफ्राय बडाफनसिम मोनसे दङ आंनि काजिन आब'निफ्राय लाथ'नायमोन आरोना ओमफ्राय दा एसेल' बन्द'आव दा मा नेट सोनो जाबाय आङो आरोना सोबाथाय नोङो मास मोनसेसो सोनांगौ नङा होमबा बेफोरबो आजिखालि फाल्थु जाबाय सानब्रै सानबानि आरो जेबो मोनब्रबाना नै दा बिराद लस थाङो ओमफ्राय आंहा बे आंनि इउस खालामबाय थानाय जिउआ आंहा सोनानै लाखादों नेटआ एसे बुरजानि ओमफ्राय आरो नों माथो खालामबावनो दा नायनोसै र' दा मा खालामनाय जायो ओमफ्राय नेटआ खिन्थु जिर' आरोना ओइ फायखानाफ्राव दहाय खिनायफ्राव एसे मोन्दोंमोन कमेन्टनि रिप्लाय खालामदों आङो बेनिफ्राय बहा मोनो नागिरलाबायनांसिगोनलाय आरोना बेनिफ्राय सनाफोर आं बारा बुंबाय थाथ'ला फिसाजोआ लेंबा मुस्किल जागोन बिसिनाखौ बला बलि बनानै लागोनसै आङो मोजां मोनदों मा मोजां मोनदों बबायथ' नों मोजां मोनदों आया र' जानोसै दे जानोसै बिसिना बखांनायजों कारेन्ट फैनायजों आरोना फांखानि बाद एसे जानोसै सनाफोर र' संग्रायाव मा एसे चेक खालामसै नैबेखौथ' आंनो लाबोखानाय सनाफोर नै मैगं थाइगङा एसे लानानै फैदों आङो सामब्राम आरि दंखायोआनो नै जोगोनारा गाव लाबोनाय दंखायो दहाय जादोंदां नै मालाय
थासिमलियाबो इस्लादों थालिर ओमफ्राय नै सोनाफोर जोंनाव नै बेखौ एसे रिङिरां नुगोन नोंसोरो गेजेर गेजेर लाजिनांगौ लागा जेबो गैया माने सोनाफोर अमा मासे फिदोंमोन आरो उफाय गैया नोङो बेनोथ' नोङो आदारा नांथारगोन फुरानो स' मावनानै जौखौ गेजेर गेजेर सप्तायाव खनसे बा खननै मावनानैहाय थास'आरि गारसामनानै होयो आरोना ओमफ्राय कन्ट्रलनि माइरं मोननाय मा मोननाय संदेरनानै होयो आरो बिदिनो सोलियो स' मजबुरियाव मावनाय नङा सोनाफोर सोरबा सोरबा नुनानै बिहामजोआ टाउनाव थायो बिखुनजोआ जौ मावनानै जायो सानगोन स' बिदि जेबो नङा ओमफ्राय बे जौफोरखौ सोरनोबा फाननो हरबा हरबायसो हराबा न'आवनो साफा सानै फैयो आरोना कास्टमारफोर दाबो फैदोंमोन ओमफ्राय आङो फरायहरफिनबाय आंबो हरनो हागौमोन खिन्थु लगायनाय लगायै बोरै आं सोंना लानो मोनस्लाबासै ना आं सफैनायजों मालाय ग्रोब थांनायजोंसो ओंखायनो मालिक नाय होननानै थिनहरफिनबाय आरो आङो हाबाब ओमफ्राय बे बिमा बुरिनि गोदोनि हाबायाव मोनबोनाय जिरायसाबबाय बायनो लाना फैनाय जिरायग्रानि सोनारग्राफोरखौ फिसाया गेलेनानै सेल आरोना दोननो मोनखाया बेखौ जै फैबाय बख'नानै लाजोबखायो गोदो बिदायाव बेजोंनो गेलेनानै देरबोबाय आरो दा बिनानावा आरोना दे गेले जेब्लासिम जिफ्लेया माथोबाव आरोना ओमफ्राय सनाफोर आदार जानायनिबो दिनै बारा थिग गैला आङो उखैबा दायो जासिगोन आरोना ओंखाम गुदुं एसे संनानैहाय देहाखौनो एकदम मोजां मोनाखै रेस्टआथ' बिदिनोसै मा होनना बुङो सामफ्रामबो नोंथांमोना नुखाबाय आं देखायखागासिनो दङ दैलि ब्लग्सआव ओंखारनाय फिसा खामानिनि थाखायनो ओंखारनाय फिसा खामानिनि थाखायनो बिदिनो लिला लाखा जानानै दंखायो दा नायनोसै सनाफोर न'आव फैबाय जखन न'नि ब्लग्स नुनो मोनसिगोन आंलाय आरो माथोना जेराव खिथाया बिनि ब्लग्सखौनो शेयार खालामखायो ओमफ्राय आरो साफा सानै आगैया ओरैबायदि सोंदोंमोन आब' नोंसिना न' आसलि गैया नामा होननानैहाय आङो भारानि थानायनि देखायो बा भारानि खोथा बुंबाय थायो नालाय बेनिफ्राय दङ सनाफोर बेनो नोंसिनि नंगुबैनि आसलि न'आ आं दा बेयावनो फैदों मतलब आंनि न'आ बेनो बेनिफ्रायहाय आरो सोरबा आगैया सोंदोंमोन गुमैजों ज' थाया नामा होननानै ओमफ्राय आगैया माने मोनसेल' भिडिअ नायनानै सोंदोंमोन खोमा आरोना जाय भिडिअनिफ्राय साबस्क्राइब खालामदों बेनिफ्रायसो नायनाय जायो नालाय एलु इला सोरबा सिगांनिखौ नायहैनाय जायाना स' नोंसिनि नंगुमैनि न'आ बेनो नोंसिनि नंगुमैया साख्रियाव थायो नालाय ओमफ्राय जोङो क'क्राझाराव थायो नालाय सनाफोर ओमफ्राय दा बन्द' मोननाय लोगो आङो खारबोबाय जिहेथु आं गामियावसो थानो बांसिन मोजां मोनो दा आरो बिबै फिसौलायाबा खयथायाव सफैयो आं बेफोरखौ जेबो मोनथिला जेब्लाखि सफैदोला मालाय बुरदां जानानै फैथोंसै बोरै जि फिसौलायाबो ग्रोब जाखोथाय गिलांफाबाय आरोना आंखौ अमा बेदरखौ संगोन सानदोंमोन अमा लाबोखादोंथ' माइयाबो होलायलायो आरोना बेनिफ्राय आङो हे बाबा अमाखौ सङा नों थांफादो होननायखाय थांफाबाय आरो बिबैयाबो लेंबाय थाबाय नालाय थांबाय स' दा ब्लग्सखौ आं दोनथ'नोसै सोरबा अभार देखायदों सानगोन नङाबा पेटारनो आं माने देहाया मेंग्लिनायबो न'आव फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो आं गोजोननाय मोनखाथारो न'आव थांनांगौ होनबानो आं गोजोननाय मोनो हाजार परिश्रम जाया मानो आरोना स' दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय